যতননো খুলুমবাইখ্যা নরক যতনো সাইমানো 27 March 2023 सेंट्रल गवर्नमेंट अंगई सिनी त्रिपुरा हास्ते बाय एबा सिनी त्रिपुरा मथाबाय सेंट्रल गवर्नमेंट सिनी परमानेंट सल्यूशन बागै सिनी कॉन्स्टिट्यूशन सल्यूशन बागै कक सालायनाय बागै इंटरव्यूकेटर मुं साखलाय जानानै कक तंमानि मिया 27 March फेबा बरक साखलाया खुदा फनो मिया बुबाग्रानि कायसा भॉइस मेसेज नरो खनाय मान खाना जे बुबाग्रा साका मुङा खानानि बिसिंगो एबा तिनि 28 March 2023 नि बिसिंगो जोंमै कक सालायनायनि बागै इंटरव्यूकेटर मुं साखलाया हंके सिनि मानथाय मानिया सा सिनि जोंमै कक सालायनायनि बागै इंटरव्यूकेटर मुं साखलाया सा एबा सिनि परमानेंट सल्यूशन हायाकबा कॉन्स्टिट्यूशन सल्यूशन बागै जों मानथाय माया सा जतै बुबाग्रा साका जों लामा का सुविनाय हांगार स्ट्राइक खालामनाय बिनो आकरनो खानामा यागलो आं बेलाय खनो खाव दुखुनांखा तामनि होनबा जों साल कदक मा रंनाय बिसि कदक मा रंनाय सिन दफा सातक जागे फायमानि सिनि मानथायनि जों याकागै फायमानि जों मानथाय रजागिया अंगै दंमानि सिनि हावो न जों सेलें खातुय मा दंमानि आबुं दिनै दा बायथा जरावो बुबाग्रानि बिसिंतै सिनि मानथायनो मानानि बखा थांनि दंमानि किसेसा खागामु किसेसा साल पहर नुहुमानि जरावो जों वासुमानि सिनि मानथाय मानसि नायखा हनै फेबा ताव फनो सिनि सेंट्रल गवर्नमेंट हायकबा सिनि भारत हाफा सिनि दुखुन ताव बुसि सुगि होनानै आं बयबो खालायो फादि बुबाग्रानि अ गबगजाक ब साहामानि जे जोंनो ब हांगार स्ट्राइक दंनाय सिनि भारत हाफांनो सिरिना नांखा बुजिना नांखा फादि अ जरावस जत त्रिपुरा हास्तेनि सिनि बररक सिनि त्रिपुरासा अ हानि बोसारावनो आं कयनाय मुसुंगो जों फादि सिनि अ मानथाय मानिया सा सिनि अ इंटरव्यूकेटर जंगया सा जतिसों लाहार का सुइनाय अ बुक जाखानाय माइ जाया खेरिसों सिनि खरां न जिरिक्लायनो सिनि खरां बा हाफां मा खानानाय होननानै बयबो खायो फेयाबा अजराव आं कायसानो कयनाय मुसुं बुबाग्रानि साक बेलायनो हामिया नरक जत्तनो साइमानु बमियाव बहानो माइलो ठीक मते चाइमिया वाना जागो सिन दफानि बागै बहासुमानि 27 March ले सिनि बागै एसे कक्तुवा गाहाम थपाय फेयाबा सिनि भारत हाफां ताव बसुंबाय थङैनो दंखौ हाइन बागिनो बुबाग्रा रां कयनाय मुसुङो बुबाग्रा निनि बागै जों दंगौ निनि सेंक्रा दंगौ निनि सेंक्रा जिरो दंगौ निनि बोसारक दंगौ निनि प्रजारक दंगौ नों तावाना दि जों ननो लगे रेनाय बुबाग्रा फेबा आं ननो कयनाय मुसुङो बुबाग्रा निनि साक हामजागिया नों दाक्ति ददर फादार हाक्टर थांगि निनि साक से नायजागरदि नों अबुक साखे तंगान नाय बुबाग्रा निनि इंलिश जों तंगान बुबाग्रा हाइन बागै त्रिपुरा लोकरनो कयनाय बुबाग्रा रब कयबायदि नरक बुबाग्रानि बागै सुरि बायदि ब साक सरि दाक्ति नायथों बिनि सरि बेलायनो हामिया अमहाय जरा ब तुमुंनो अबुक साखायनाय जायानिया करे ब हांगार स्टाक थाङा बिनि सरि तेबो हामिया थाङा हाइन बागै आं जत लोकरनो कयनाय फादि सिनि त्रिपुरा सारक सिनि दफानि न हामजांनाय दफाना बागै खानांनाय नां कयनाय मुसुङो फादि जों अजरावो जों बुबाग्रानो इसाक खाग्राखे फानग्राखे जांगो रिखावनाय जों समाय थाङिने फादि बुबाग्रानो जों लगे गलाय फिसिवानो बल चिनि बिनि बागै ब खायतंया बिनि बागै मुंसानाया बिनि साक हायमे कतैसे बोले निनि आनि थिनांनि बागै सिनि बुसाबुतै सिनि बुसुक बुसारनि बागै सिनि नेक्स्ट जेनेरेशन बागै से बिनि साक हायमे कतैसे ब बिनि पकेट नि रां पैसानो सोबायने ब खायतंमानके जों खायमान लादिबा जों दफानि बागै सिनि बुबाग्रानि बागै सिनि थिनानि बागै जों आसिबुलो जों खायले मांला फायदां लुकरनो अमन कयन मुसु फादि प्लीज नगो एरें आसुबुता तंमाय सिनि प्लीज अ जराव सिनि पाइथागनि जवाब फादि जों अ जवाव बुबाग्रा न नासिगै बुबाग्रानि दासिन दफानो सिनि कुसुम कुसुम सिनि लाइबुमा थां गोबां मासिन बररक लांमा चलांखा
Jin do pan bagi thiri na bol no mu kong no mu tu klali sini thinang ni kong no mu tu klai dai se bu ba kam lo ga no ang obon ko na mu so sini coba ke klai thung sini san mu na tin ma tu hambai